लोगो, नोंथाङा गोसोखांदोंना बोसोना जोंखौ मा बुंहाङो? लट आरो नहनि समाव जेरै जादों मानसिनि बिसाज्लानि समावबो बेबादिनो जागोन होननानै जोंनो बोसोना रोखा रोखा मिथिहोदोंना लोगो? बै समाव लट आरो नहनि समाव मानसिफ्रा गाव गावनि खामानियाव बेस्थ' जादोंमोन, जानाय लोंनायजों इसोरखौ बावगारदोंमोन, जिनाहारि खालामदोंमोन, मानसि सिथारदोंमोन, अननाय गैयै इनाय उदखारि हाबाफोर मावदोंमोन, गावजों गाव बुथारलायदोंमोन। बेबादिनो मानसिनि बिसाज्लानि समावबो जागोन होननानै दिनै बोसोना बुंदोंमोन। नाय अनजाग्रा लोगोफोर, मानसिफ्रा गाव गावनि पार्सनेल खामानियाव बेस्थ' जानो हमदों, इसोरखौ बावगारनो हमदों, जिनाहारि खालामदों, मानसि सिथारदों, धोरोमा धोरोमनि दावराव जादों। दिनै जायगा जायगा बांग्रिंफोर, जायगा जायगा बारहुंखाफोर, नख्राङाव सोमोगोनां सिनफोर दिन्थिजादों। बै सिनफोरजोंनो जोङो मिथिनो मोनोदि फोरबो जिसुनि फैगोन समा खाथिसै होननानै। अब्लालाय नोंथाङा मानोथो दिनै गाव गावखौ दिनै मानो पापजों गादै लाहोनानै गेलेबाय थादों? नोंथाङा थामथिम जादो, नोंथाङा सिरि मोननानै थादो। मानोना नोङो बबे समाव नोंनि जिउआ गोमोरलांगोन आरो बबे जाथायजों नोंनि जिउआ थैगोन जों बेखौ रावबो मिथियाना अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो साफ्रोमबो गोथां जिउखौ मोननायावनो थामथिम जानानै थादो। मानोना बोसोना बुंदों, बोथोरखौ नायनानै जिसु ख्रीष्टनि फैगोन समखौ नोङो नेनानै था। जेब्ला जिसु ख्रीष्टनि फैगोन समा खाथि जागोन, अब्ला नख्राङाव सोमोनांथाव सिनफोर दिन्थिजागोन आरो बुहुमाव गोबां नंखाय नाबिफोर जानानै इसोरनि बाथ्राखौ फोसावगोन आरो जोङो बैफोरजों थगायजागोन एबा बैफोरनि नंखाय बोसोनफोरनि उन उन जोङो खारफागोन होननानै दिनै बोसोना बुंदों। अनजाग्रा लोगोफोर, नोंथाङा सांग्रां जा, बबेया थार आरो बबेया नंखाय। जिसु ख्रीष्टनि मुंखौ लानानै बिथांमोना गोबांथार सोमोनांथाव हाबाफोर जोंनि गेजेराव मावगोन। नोंथांमोना सिरि मोननानै था, मानोना जेन बै सफैगोन आनजादनिफ्राय जों साफ्रोमबो खृष्टानफ्रा बासायजानायखौ मोननो हायो। आरो आङो बुंनो सानदों अनजाग्रा लोगोफोर, दिनै गोबां खृष्टान नखरफ्राव दिनैहाय बायफ्रुलांनो हमदोंसै। खृष्टान नखरफ्रा दिनैहाय गावजों गाव पलिटिकेल्सनि बाथ्राफोर लालायनानै दिनै नखराव अनज्लायनाय गैयै, मण्डलियाव गोरोबज्लायनाय गैयै बैफोर जेंनाफोर जोंनि मण्डलियाव सफैनो हमदोंसै। नाय खृष्ट सिबियारि लोगो नोंथांमोन, दिनैहाय सैताना जोंनि जिउआवहाय माबोरै खामानि मावनो हागोन बेखौहाय लामा नायबाय थायो। सैताना जोंनि जिउआव नोंनि लोगोनि दारैहाय खामानि मावनो हागौ, नोंनि नखरनि सोरबा बेक्तिनि जिबनाव थानानै नोंनि जिउआव सैताना खामानि मावनो हागौ। बेनिखायनो साफ्रोमबो बयबो थियारि जानानै था। मानोना सैताना नोंखौहाय माबोरै एटेक खालामनो हागोन बेखौ जमबाय थायो। मानोना बोसोनाव बुंदों, सैताना नोंखौ आद्रि खालामनो थाखाय बियो थेनथ'नाय नङा एबा जिरायथ'नाय नङा होननानै दिनै बोसोना बुंदों। बिथोरावहाय जों साफ्रोमबो बयबो सिरि मोननानै था, साफ्रोमबो आनजाद लानायनिफ्राय बारग'नो थाखाय गोगोम फोथायनायजों गसंथा। बोथोरफोरखौ नायनानै नोङो थामथिम जानानै था। नोंनि मोदोमखौ नोङो बासायनो थाखाय फोरबोनियाव आर'ज खालाम। नोङो नोंनि जिउखौ बासायनो थाखाय फोरबोनियाव आर'ज खालामदो। मानोना मोदोमा सानसे जोबलांनाय दंखायो, नोङो बेखौहाय बासायनानै लाखिनो हाया। जेसेबांनाखि इसोरखौ गिग्रा जाया मानो, बिनि मोदोमा सानसे जोबलांनाय दंखायो अनजाग्रा लोगोफोर। मानोना मानसिया थैनाय गोनां मोदोमखौ इसोरा जोंनो होदों। बे जोंनि मोदोमा थैनायनि उनावबो जोंहा मोनसे थैनो रोङै जिउ दं। बै जिउनि थाखाय जोङो साननो गोनां जाबाय अनजाग्रा लोगोफोर। जों बै जिउखौ बै जोंनाय अरनिफ्राय माबोरै रैखा खालामनो हागोन, सैताननिफ्राय जों गावनि जिउखौ माबोरैहाय थख' खालामनानै इसोरनो गथायनानै हैनो हागोन, जोङो सांग्रां जानानै था। सैताना नोंखौहाय आनजाद लानो थाखाय जेब्लायबो नेनानै थाबाय थायो। नोंनि नखराव थानानै सैताना खामानि मावगोन।
सोरनिबा नोंनि नसुंसेनि खाथियाव थानानै सैताना खामानि मावगोन। नोंनि नखरखौ गावस्राहोनो थाखाय, नोंनि फोथायनायखौ गोग्लैहोनो थाखाय सैताना दिनै नोंखौहाय जमनानै थागोन। सैताना नोंनि गार्लफ्रेन्डनि दारैहाय नोंनि जिउआवहाय पाप खामानि मावहोनो हागौ। सैताना दिनै नोंनि लोगोनि दारैहाय नोंनि जिबनाव खामानि मावनो हागौ। सैताना दिनै नोंनि नखरनि बिमा बिफानि सायाव थानानै नोंनि जिबनाव खोख्लैनो थाखाय खामानि मावनो हागौ। सैताना नोंनि फिसाला फिसाजोफोरनि सायाव थानानै नोंनि नखरखौ बायफ्रुहोनो थाखाय दिनै खामानि मावनो हागौ। बेनिखायनो साफ्रोमबो खृष्टान सिबियारि लोगो नोंथांमोन साफ्रोमबो बयबो सांग्रां जानानै था, आरजजों गसंथा। जोङो आरज गैयाब्ला जोंनि खृष्टान जिबना खृष्टान होननानै जोङो मानिजाथाव नङा। जाय नखरावहाय दिनै आरज गैया, बे नखरा दिनै सिलिंखार जालांदों। जाय मण्डलीयाव आरजनि गोख्रों गैया, बै मण्डलीया दिनै बायफ्रुलांनो हमदों, गावस्रालांनो हमदोंसै अनजाग्रा लोगोफोर। बेनिखायनो साफ्रोमबो आरजजों गसंथा। आरजआनो जोंनि देरसिन खामानि।